थानाय सालकिसा सिगां बुरजुंनगर आमसिनि तंकसंग लुकुरक आमसिनि लुकुरकनो आजुमरि लामा सेप्लेजामुनो थि खरांथि सालायमानि अमहायगिनो तिनि फासल हायनोहाय बुरजुंनगर इन्डियान अयल कर्परेशन नो तिब्रामथनि लुवाजुंबाय यागप्लेका तिलै खरांथि सालायखा ब्रनि सानमं हाबानगो आमसिनि लुकुरकनो सेबसाब मारिनाय फातानि ब्रनो मादागला आसर तिब्रामथनि आदन रक्षाका तिब्रासा आमसायो एबा एडिसि एरियाव सिमिसि तिब्रासाराव मानथाय सेजखै तंखे बर सगैका तेबो साजाका बिजेपिनि मन्त्रि एमएलए रक तिब्रासारावनो सामुनि सेब्रियानि बागै थोंरों थोङै दंग अमनु मोथाया एबा तिब्रासारावनो सामुंगो थेपाया सामुं मान्या हिनके फाइनाय साल कथर जबाब अंखनायति हाबानक तालारिनाय हिनि कक्साका Sigel bottling ni samong local ni borono kabagay samong marino. Sigel bottling o kabagay local ni borono samong marino. Parsenjongno जों दिनै बाय सालथाम रंबै चिनर डेपुटेशन जों सेंजागै दंखा अमनि बिसिङाव जों लेखनो दुर्बार गजनक चिनि बिसिङाव अरनि किसा जे लोकल एमएलए इन्याखाबो मन्त्रि रकनि बिसि बंनि बागैनो अ सामु रक अ प्लान रक ताबो चलियांगै दङ आव जों बेलेखनो सेलेंगो हायखबो साजाया सारा तिब्रा राज्यनि इतिहासाव मकासे একটা प्लान कतरमा प्रोजेक्ट अ प्रोजेक्ट नि बिसिंतै चिनि बररक अ जे एडिसि आमसाइनि बररक अर सामुं हुमुं ताङै जे ओइ जे आइजिनानि तंमानि न ताबुक जों 50% जे मानि तंमानि अब जों बेलेखनो साजाया अब आबनि बागै जों दाक्ति देखा अप्लान न चालु खायदिने जों तिनि बसिनि रि अरनि जे साहेब संबाय मालायखा बरक जोंनो सावो जों बरनि बिसिंते बरक चेष्टा खाय दङ दाक्ति देखाय प्लान चालु खायनानि बागै जों बसकांगो चिनि एताबो आन्दोलन कतर चलिने खनारागो जों डेपुटेशन जों जेंगलेन बोखाखौ थाङै दङ तिनि कितामनि बागै थांमानि बिसिङा तिनि बसंगो मन रंनि तिनो अ सिरंनो ताम बमा हाय सल्युशन प्रब्लेम ngै दंखा चिनि गोबांमा पारानि जे खामुं खायनाय बर संनो अबजेक्शन खायो जों आरो सामुं थिक मते मायङै दंखा तामनि कारणे काकाय लोकल जे अरनि जे बीजेपी नि लाइक एमएलए रक मन्त्रि रक बरक ब्ले प्रेसार मन बिसिंते अप्लाइन थिक मते चालु खायमिया विशाल गनायङ बर सेक्रेटारि सालाय बर बद खलै तनि रबो गा बरक तो चिनि नि नानि बागे ब्लेखन खति चिनि आसाइमाने हा एदिसि एरियाव सुरिसा जों बुनि बरक बाय थिंजान खलै दंखाकाय जों बर थां सगै दंखाबा गाबोन बागे जों काजि नायो दाक्ति खाय अबरक सल्युशन खलायतुन अरनि जे अफिशियल जे लिडार गाय अबन बिसिंते जों स्टेट गभर्नमेन्ट थानबो जों कयनाय दाक्ति खाय चालु खलायनो नोंथन कारण दा बर दाक्ति चालु खलायखायसे चिनि जन साधारण नंगो किसेमिसे जे बेगर दंनाय रक आजि वै बंनि भबिष्यत चलिमानानि बागै जों अबनो दिनै सावै माला लायखा उद्देश्यखा और जे একটা লোকাল ওই যে গ্যাস যে কোম্পানি যে তিসাজাং মানে অ লোকাল नि तैयै जों तिनि आसुक लायो अ आसुक माने तैयै सारा त्रिपुरावनो अब हाइके चिनि त्रिपुराम थानो तै अब हाइके सामुंतां दङ किन्तु दाबो अब जे हठात खालायो बजे ताबो सामुं स्टप खाय तनमानि अब बागै चिनि बागै खूब खतिंगो कारण जेहेतु अब चिनि अ सामुं बायसे जों जत किछु काज सामुं जों नखरि दं आबनि बागै न अब जे একটা सामुं सलि तंगन अ सामुंनि बिसिङा सेप्टेम्बर प्रथम हयतेनो 1 तारिख हयतेनो चालु तंना तंमानि करनि एमएलए मन्त्रिनि मदद तैनो अब हाइके सलि दङ किन्तु अब बागै जों सुजुग रिया प्रयोजन आखाय जों अबनो ताला रैरनाय अ ताला रमाने जदि नं हाका जों जतखन पर्यन्त चिन दाबि पुरानि यासा ततखन पर्यन्त जों अबनो याकारिया अबनो आसनि चिन मूल उद्देश्य नरक थाङै मालाय माखै ताम हनै साजागोन नरक जों थाङै मालाय माने बबनो साव नरक जदि अब हाइ खालायना निकाय ताबो चिन बिसिंग जतन माने थानचांनानि नांगो अ थानचानि बिसिंतनि चिनो सामुंनो सलिनाय किन्तु जारा जे सामुं सलि तंमानि अ बिसिंग बाक्सा जे ताबो 15 दिन तांजागो 15 दिन तांजायगिया का बरक खाय साव रोटेशन बाय हिसेबे अब हाइके जतन सामुं मानथ अब हाइके बरक साकलायो किन्तु अब तंना कयगिया नंगायांग विशाल गर ताम खायखाया अब जों नायना थांया सारा उत्तर पूर्वांचलनि जे समस्त चिनि जे सामुं तंमानि चिनि बरंनि जे तांना तंमानि मानथाय तंमानि अब नंमारनाय किन्तु अब हाइके मन्त्रि एमएलए नि मदद तैयै अब हाइके अर आदरनि राजनैतिक ताथुंथुं चिनि बरकन आस अबन आसलसि नरगर थाङै साबो मालायखा साबाय अरनि जेता जे परिचालक समनि रियां साबे जों मालाय अकप न सालायबोगा
सावनायनि परे जोंना बनो साका जों बनो रिक्वेस्ट खायखा जाहाथे सঠিक भाবে सामुं चलि थानायनि मत सिनोबो हायखाय बरनो तामकाय रेगुलार मा थानाय जतखाना पर्यन्त रेगुलार सामुं यासाक ततखाना पर्यन्त आन्दोलन चलिनाय प्रयोजन नाखाकाय जों गेट ताला रिरनाय তিনি বাই সালবসং খানর ini ba जों 3 दिन चलि दङ अबजे जों अ सामुं चलि माने ताव पर्यन्त जों बरंथानि परिष्कार भाবে मानसुगिया मनि बागैनो आन्दोलन सेसन ला Ini sini mo. ani simung sinumungka ang block ni presiden मोहनपुर ब्लॉक नि प्रेसिडेंट आणि बुमुं बिधान दफर